गुगाबोबाय थादों आरो गुगाबावगोन। नोंथांमोना नायबाय था, साननैसोनि उनाव आरोबाव गुगागोन। MCLA गुगानो थांगासिनो। आं दिनै नोंथांमोननो माने सिगां बुंग्रोबाय, साननैसोनि उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे MCLA जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों। आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेसन होबाय। Thank you. बेबायदिनो BPF दोलोआ जोबलांनायनि लामायाव। आङो खोब दुखु मोनदों जे बेबायदि एसेबां थाबै BPF हान्जाया जे जोबस्रांगोन, आं बेखौ सानाखैमोन। आं सानदों जे BPF हान्जाया आरोबाव 5 बोसोर थाबावगोन होननानै, खिन्थु दिनै नुबाय BPF हान्जानिफ्राय सानफा एफा सानफा एफा दिनै रिसेन्टलि सेन्ट्रेल लेभेलनि साथाम जि बिसोरनि लिडार, बे लिडारा रिजाइनेसन होबाय। आङो बुंनो सानो जे मोनसे समनिनो खोब सक्तिसालि बियो पलिटिकेल पार्टिमोन, खिन्थु दिनै UPPL राजखान्थि हान्जाया सक्तिसालि जानाय लोगो लोगो BPF हान्जाया लासै लासै गैया जालांनो हमदों। आं बेखौनो खावलायगोन आरो बुंनो सानो जे जाय बिथांमोना रिजाइन होबाय, बिथांमोना जाहाथे जोंनि रिजनेल पार्टि, बे रिजनेल पार्टिफोरावनो बिथांमोना जाहाथे हाबफैयो, आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन। खारन जों जोंनि बिथाखौ थिग खालामनो थाखाय, जोंनि ओनसोलखौ थिग खालामनो थाखाय जों जोंनि रिजनेल पार्टिखौ थिग खालामनांगोन, स्ट्रं खालामनांगोन। गथिखे आङो बिथांमोनखौ गुरैयैनो welcome जनायो आरो बिथांमोनखौ आं गुरैयैनो जों बयबो बरायना लानो गोसो जादों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाखौ आरो BTR ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे UPPL जि राजनिति दोलो, बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय, जोंनि BTRनि थाखाय मोनसे सक्तिसालि हान्जा जानो थांगासिनो दङ। खारन जों मिथिगौ जे BPFआ खोमानानै गालांनाय MP, बे MPखौबो UPPLआ लाबोफिनबाय। BPFआ खोमानानै गालांनाय बे रायज्य सभानि MP, बेखौबो UPPLआ लाबोफिनबाय। गथिखे जोङो गोग्गानाय मोनदों। जोङो साबायखर होनांगोन जोंनि मानिजाथाव लिडार प्रमद बर' बिथांखौ, खारन बिथांनि नाजानायावनो जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि जि नांगौ, जोंनि जि समयसा, बे समयसाफोरखौ दिल्लीयाव बुंनानै लाहैनो हानायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ दिनै मोनफिनबाय। दा बेखायनो दिनै बेबायदि मोजां मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोंनि UPPL हान्जायाव गोबां बेबायदि राजनिति दोलोनि बेक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ। गथिखे नोंथांमोना नुगोन, साननैसोनि उनाव रायजोफोरनि जि गेजेराव बिथांमोना बबे हान्जायाव जयेन जायो। गथिखे आङो UPPL हान्जानि सासे मेम्बार जानानै जाय बिथांमोना रिजाइनेसन होदों, बिथांमोनखौ आङो जोंनि हान्जायाव welcome जनायदों आरो आङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ ज' ज'यै खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद मोनगोन, आं बेखौ मिजिंथियो। बेबायदि दोलो एंगारनायनि आन्दोआव नोंथांनि बायदिब्ला मा दङ? दोलो एंगारनायनि जाहोनखौथ' जों बयबो मिथिखागौ। जेब्ला दैदेनगिरिनि बा लिडारनि जि अभाब जायो, लिडारनि जि कमिउनिकेसन, लिडारनि जि दैदेननाय, बे दैदेननाया जेब्ला मोजां जाया, अभाब जायो, अब्लानो बै हान्जानि गोबां लिडारफोरा बे हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि मोनसे जि सिन्था सरसा, जों बेखौ मोननो हायो। गथिखे बिथांमोना, जाय बिथांमोना रिजाइन होदों, बिथांमोना खोब मोजां दैदेनगिरिमोन। बिथांमोनखौ लाखिनो हायैनि कारनानो जाबाय दैदेनगिरिनि गोरोन्थि मावनाय। बे गोरोन्थि मावनायनि थाखायनो दिनै साफा, दिनै साफा, गाबोन साफा बे BPFनिफ्राय दा मुंखौ बुंथ'नाय नङा। नोंथांमोना साननैसोनि उनाव नोंथांमोननि चेनेलावनो बेखौ दामनायखौ जों नुनो मोनगोन। समाज बिजोङाव जिहेथु खाम्फा बरगयारिया UPPL आव हाबनायनि बाथ्राया गोसारबाय थादों, बे रोखा जामार? बेखौ रोखा जादों जायाखै आं मिथिया। जोंनि UPPL हान्जानि जोंहा सेन्ट्रेल दैदेनगिरि। आरो खिरख' नेतृत्वफोर दङ, गोजौनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना सावरायलायगोन। बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव UPPLनि आफादगिरि मानिजाथाव प्रमद बर' सारनि डिसिसननि गेजेरजों बियो हाबनाय हाबै आरो जोंनि केबिनेट डिसिसननि गेजेरजोंसो बेखौ फाइनाल रायजोफोरनि गेजेराव जोङो होनाय जागोन। खाम्फानिसिम माबाफोर मेसेज थागोन नामा नोंथां? जेबो मेसेज गैया। बिथाङा खोब सासे मोजां समाज सिबियारि। बिथाङा गोबां सम BTRखौ दैदेनबोदोंमोन, BTCखौ दैदेनबोदोंमोन। गथिखे बिथांनाव सम दंबावो। बिथाङा समाजखौ मावनो थाखाय गोसो गुदुं आरो इयुनाव समाजनि थाखाय हाबा मावनो थाखाय बिथाङा माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै दिनै बेबायदि मावदों। गथिखे आं बिथांनि जि डिसिसन, बे डिसिसनखौ आङो मा होनना बुङो, बरायो माने। Thank you.